बेरा फारसेथिं आंना मोनसे प्रब्लेमा नोंथांमोनहा बेखौ दा खालाम बे खान्थालनि सिङाव आङो गरम उफाय गैया गाननानै सारनांगौ जायो सेफटिनि थाखाय। हेलौ वेलकाम टु देयार फार्मिं आसा खालाम बयबो थिगैनो दङ। जों दिनैहाय नैबेहाय मुलि सारसै ओरैबायदि माने दाख्लै अखा हानायनिफ्राय खान्थालखौ सिंनिफ्राय एम्फौ ओंखारनानै माने नै बिलाइखौ माबायदि जाखो नै दा बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय मुलि सारनाय जासिगोन आरो दिनैहाय। आप्पा माने बिलाइखौ जाजोब्बाय एम्फौआ। दा ग्र' जानांगौ समाव बेबायदि जायोबा एसे ग्र'थआ थाबथायो नालाय दा मेडिसिन सारना होनोसै जोङो। मेडिसिनखौ दाहाय देखायगोन आङो, नायबाय था भिडिअखौ माखौ होनाय जादों। स' नै ओरैहायबो ग्र'थआ जा मोजां जाबाय, 6 फुटनि बारबाय अबा बैफोरथ' बारबायहै नै गोजौ गोजौ जाबाय बे देनजार एम्फौ जाबाय। देखायनि नोंथांमोननो नै बिराद एम्फौ दं माने जोंनियाव बेहाय नै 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 एम्फौफ्राबो दंबावोसो, मोननै मोनथाम एम्फौ दङ ओरै फुरा माने नायबानो अननो ओंखारगोन आरो। बे एम्फौ गैयाबा जा मोजां ग्र'थ जाबावगौमोन। बे नै बिजौनिखौ जाबाय, बेफोरखौ बिराद गोजौ जाबाय आरो। दा बेखौ मुलि सारनानै कन्ट्रल खालामाबानो जाला। नैबेथ' नै 6 फुटनि बारखाबाय, बेबो गोजौ जाथारबाय। बिजौनिखौ नै माबायदि जादों, हाइटआ जा मोजां जाखाबायमोन। एम्फौ जाना माबायदि नुखो नायलाय। दा बेखौ जों दिनैहाय मेडिसिन सारसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो। आबादनि सोमोन्दै नोंथांमोनहा मोनथिनो मोनगोन। स' जों बेखौ सारनानै लानोसै। आरो बेजों लोगोसे ओरै कक'आबो दङ। कक'आथिंबो एम्फौ जादों, माने जोंनि बे हायाव बिराद एम्फौ दङ। दा कक'आनिखौबो एम्फौ जादों हिसाबै सारनांसिगोन। दा नै कक'आखौबो देखायनोसै आं नोंथांमोननो। हाइटआ बरिया जाबाय। दा बेखौबो एम्फौ जादों। नै बिराद एम्फौ दङ आरो बेहाय। दस्राफोरनियाव बारा एम्फौ गैया, जोंनि बे हायाव एम्फौ दङ। जोंनि बिदामोन लांनानै गायहैनाय मोनसे बागानाव जायाखै आरो। दा बेहाय एम्फौआनो बारा नै। थालिराबो बिराद हावासि खालामबायमोन, दानफायजोब्बाय दा। दा नै एम्फौ गब्लं होजोबो। दा ग्र'थ जानांगौआ एसे थाबथायो आरो बिदियाव। बिलाइ गोरलैखौबो नै माबायदि जायो नै बिलाइ गोरलैखौबो। दा बेनि थाखाय मेडिसिन सारनो होननानै दाख्लैनिफ्रायनो मेडिसिनखौ लाबोखादोंमोन, नाथाय अखा हाबाय थानायनि थाखाय सारनो मोनासै। दिनैहाय बोथोराबो एसे अखा हायाखै, ओंखायनो सारनोसै। खान्थालखौथ' देनजार गाज्रि जाखाबाय नै। दा नोंथांमोननो मा मेडिसिनखौ सारनो नागिरदों बेखौ देखायनोसै आं एसे। दा दै सोनानै लागोनसै मेचिनाव। सेफटिजों सारगोन जों, फुरा रेनकट टेनकट गानसै, मास्क होनसै, ओमफ्राय सारसै। दा मेडिसिनखौ दा देखायनोसै आङो र', भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नैबे जाहैबाय एसे नै बिदि खारो नालाय, नैबेखौ चेन्ज खालामसै जोङो। नै बुस्थुखौ माबायदि जायो नायनो एसे। बे बिफाङाबो गिदिर जाबाय नालाय, दा बिफां गिदिराव एसे गोजाननिफ्राय सारनो हानाय बायदिखौ होनांगोन ना। नैबे नजलखौ चेन्ज खालामसै, माबायदि जायो नायनोसै। बिदिनो सारसै जों दा नैबे खारनाया बिदि खारो। दा बेहाय जोङो मा मेडिसिनखौ लागायनो नागिरदों होनबा नै नायफैदो ओरै लोगोफोर। नैबे फांगिसाइडनि नै साब बेयो, ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जाहैबाय प्रफेक्स। बेखौ होगोन जों खान्थाल आरो कक'आ एम्फौ जानायनि थाखाय। दा बेखौ जोङो बेसेबां होनांगौ होनबा बे 16 लिटार टेंकि बेहायो नैबेखौ 30 ml खरि दैयाव मिक्स खालामसै। बेखौ 30 ml, ओमफ्राय नैबेखौ जाहैबाय 100 ग्राम नालाय, बेखौ जोङो 30 होनांगौमोन। 25 होनसै, 100 नालाय 25 मोनब्रै खालामसै, होमबानो 100 जाबाय बियो। दा बेखौ बेयाव लखबजोबनानै मोनब्रै बाहाग खालामसै। 100 मोन नालाय बियो, 100 ग्राम्समोन। दा बेखौ जों मोनब्रै बाहाग खालामसै। 30थ' जाला, 25 ग्राम्स जाहैसिगोन आरो बे मोनब्रै टेंकि मोनसेयाव।
दा बेखौ बेहाय होनोसै आरो जोङो बेहाय होनोसै मिक्स फांगिसाइडनि थाखाय गासैयाव सारजोबसै जोङो खान्थाल कक'आ दा जोङो बेबायदि केमिकेल बाहायनाय जायो नालाय ओंखायनो गाव गावखौ एसे सेफटियाव दोननानै मेडिसिनफोरखौ सारनांगौ आरो हेलौ लोगोफोर नै गोलोमजोबलायखाबाय फुरा सिजोबखायो बा मा लाखो आब' बानलु बिफां गायनो अबाय गायखो न'आव गायहैनोसै माखासे बानलु बिफां लाबाय मालाय नै बानलु ओमफ्राय आहा मा जाखो ओरै गोलोमजोबबाय नै फुरा सिजोबबाय गोलोमनानै सिजोबबाय उफाय गैया गायबाय जेखौनो आबादथ' लाखानांगोन बिफाङाथ' हेल्दी बरिया माने मोजां जाखाबाय दा एम्फौनि थाखाय कन्ट्रल खालामनांगौ ना उफाय गैया दा दिनै खान्थालनिखौ सारखांबाय ओमफ्रायो गाबोन कक'आनिखौ सारसै दा खान्थाला गोजौबो जाबायमोन ओमफ्राय ओरै सिङाव बे किंकिलिबो दं बेजों हाबनानैसो सारनांगौ जायो नालाय दा बेखौ सारहोआसै बिसोर दस्राखौ हाजिराफोरखौ रोंनाय नङा ना बिसोरो ओमफ्राय दा गाबोनहाय कक'आखौ सारहोनोसै लांदांथ' कक'आया दा नोंथांमोनहाबो जुदि एम्फौफोर जायोबा मेडिसिन सारना लानो हागोन दा सानबेसे कन्ट्रल थायो बे मेडिसिनजों नायनोसै सिगाङावबो आं फार्स्टआव सारखानांदों बे जायगायाव बिराद एम्फौ दङ बेनि थाखाय आं सिगाङावबो सारनांदों दा ओमफ्राय नै देरनायजों लोगोसे एम्फौ जाबावबाय आरो एबारबो बे बोसोरावबो सारनांबाय गोजां बोथोराव अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव ओंखारा एम्फौआ ओमफ्राय नैबे जेब्ला बैसागु जोबना अखा हायो बे समनिफ्राय फुरा बिलाइ गोरलै खिलिनोसै एम्फौबो ओंखारसै स' दा बिराद कन्ट्रल खालामनांगौ ओमफ्राय बेराफारसेथिं आंना मोनसे प्रब्लेमा नोंथांमोनहा बेखौ दा खालाम बे खान्थालनि सिङाव आङो इन्टारक्रपिं हिसाबै नैबेहाय किं चिल्ली होनाय जादों दा खान्थालनि ग्रथखौ बेबो एसे बोख्लायसिगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोनहा जुदि खान्थाल बागान खालामनो सानदोंब्ला बेहाय नोंसोरो किं चिल्ली बा माबा मोनसे इन्टारक्रपिं दामाव मानो होनोबा बेनि ग्रथआबो एसे थाबथायो दा नै बेथ' ओरैनो मथा मथि 6 फुटआ थांखाबाय माखासे ओमफ्राय नै बिसोरो बिदिनो 4 फुटसो जागोन आरो बे साराय बिदिसो जाहैगोन ओमफ्राय ओरैजाय किं चिल्लीयाथ' नै देरबाय देरा नङा बेबो 5-6 फुटसो थाङो किं चिल्लीया दा बेजों लोगोसे खान्थालखौ एसे हमथादों आरो ओंखायनो स' नोंसोरो गायोबा खान्थाल सिङाव जेबो इन्टारक्रपिं दामाव ओमफ्राय खान्थाल गायनायनि डिसटेन्सआ जाहैबाय 15 बाय 12 फुट गायबानो जाबाय नोंथांमोनहा बिलाइ गोरलै गोरलै खिलिनायजों जाबजों एम्फौआ फुरा जानानै दा नै खुथ्रु खाथ्रा माबायदि नुयो बिलाइफोरखौ बेनो थ' गाइस नै गोलोमजोबखायो डेन्जार गरम खालामो रेनकटआ बिदै गजोबबाय नै दंबावो दा खावसेखौ सारखांबाय खावसे दंबावो दा बेखौ खेनसे सारबानो जोबसिगोन ओमफ्राय बेनि उनावहाय कक'आ दंबावो कक'आयावबो सारसै दा नै एकदमबारे जा गरम उफाय गैया गाननानै सारनांगौ जायो सेफटिनि थाखाय स' भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो लोगोफोर आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ
आरो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। स' बिदिब्ला बयबो मोजाङै थादो। बाय बाय। दोनथ'नाय जाबाय।